কিন্তু গার্লফ্রেন্ড বয়ফ্রেন্ড কেইজনৰ লগত থাকে একজনৰ লগতে থাকে তিনিজনী ছোৱালীৰ লগত মানে লিলি মায় এইজন ল'ৰা মুছলিম ল'ৰা সম্প্ৰদায় বড়ো সম্প্ৰদায়ৰ হয় ফটোগিলা দিব খোজে আৰু বাইদেউ দাদা একদম ফোন মাৰি মাৰি ডিষ্টাৰ্ব দি থাকে আৰু এটা ছোৱালী আছে তাকো হেংগাই কৰি আছে বিচৰা মৰিব ওলাইছিল गिबि गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर तो लोगोफोर बे समावहाय आं दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय गोबाव खालामबाय थालासै पेक बुखिनानै सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदेरनोसै नोंथांमोनाल' भिडिअखौ स्किप खालामनाङा आरोना लोगोफोर जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय अब्लानो बुजि मोनगोन आरोना थौदो बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो लोगोफोर थौदो बे समावहाय लोगोफोर नोंथांमोना बै इन्ट्र होनाय ससे भिडिअखौ बेजों लोगोसे थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नोंथांमोना बुजि मोनखाबाय जानो हागौ दिनैनि आरो दानि भिडिअआ मानि थाखाय जागोन आरोना लोगोफोर तो जियानो जा आं दायो मेन टपिकआवहाय फैनोसै आरोना लोगोफोर तो जियानो जा नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों नुबोगासिनो दङ जानो हागौ सोरनिबा इउटुब चेनेल नङाब्ला निउस रादाबफोरनि गेजेरजों आरोना लोगोफोर जिहेतु दाख्लै साननैसो आगोलावहाय नैबे मोनसे भिडिअआ ओरैबायदि भाइरेल जादों ससियेल मिडियाआव नोंथांमोना नुखाबायबो जानो हागौ जिहेतु सासे मुस्लिम हौवासा साथाम बर' सिख्ला जेनेबा बै मुस्लिम सेंग्राया बे साथाम बर' सिख्लाखौहाय मोजां मोनफ्लानानै फोथायनानै लानानै बिथांमोन साथाम सिख्लाखौ माने देहायारि सोमोन्दो खालामदों होननानै बुंदों आरोना लोगोफोर बिथांमोननि गाज्रि भिडिअ गाज्रि फट'खौ लानानै दिनै बिथांमोनखौ धुमखि होनानै बिथांमोना जिहेतु गाज्रि सोमोन्दोखौ खालामनो गोनां बायद' जादों होननानै दिनै रादाब बिजोंनि गेजेरजों बिथांमोना बेफोरबायदि बाथ्राखौहाय फोरमायना लादों बा बानसावनानै लादों आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना फोथायनाय नङा आंनि खुगानिफ्राय जिहेतु बुंनाय रावखौ बिथांमोननि जिहेतु जाय सुबुङानोखि दिनैनि दिनाव बेफोरबायदि देहायारि सोमोन्दो साथाम सिख्लाखौ सासे मुस्लिम सेंग्रायाहाय दिनै बेफोरबायदि ब्लेकमेल खालामगासिनो दङ बेखौ गावसोरनो गावनि खुगाजों गुवारै फोरमायनानै लादों नोंथांमोना गुवारै खोनासंलांबाय था अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर थ' दे बिदिब्ला नोंथांमोना बिथांमोननि बे खुगानिफ्रायनो खोनासंलांदो হয় আমাৰ মানে এই দুজনী ছোৱালী বাহিৰত আৰু এজনী আছে ব্যক্তিগত সম্পৰ্ক ইহঁতৰ মানে গাৰ্লফ্ৰেণ্ড বয়ফ্ৰেণ্ড কিন্তু গাৰ্লফ্ৰেণ্ড বয়ফ্ৰেণ্ড কেইজনৰ লগত থাকে একজনৰ লগতে থাকে তিনিজনী ছোৱালীৰ লগত মানে লিলি মায় এইজন ল'ৰা মুছলিম ল'ৰা আৰু ইহঁতে মানে জনগোষ্ঠীয় ছোৱালী সম্প্ৰদায় বড়ো সম্প্ৰদায়ৰ হয় আৰু তিনিজনীকে ছোৱালী মানে ইমান দিনে ধৰি ইহঁতৰ ব্যক্তিগত সম্পৰ্কৰ মানে ভিডিঅ' ফটোবিলাক নেটত এৰি দিম বুলি ব্লেকমেইল কৰি এনেকৈ ৰুমত লৈ আহে যদি শাৰীৰিক সম্পৰ্ক স্থাপন নকৰে তেতিয়াহ'লে মানে নেটত এৰি দিব এনেকে আজি ভয় ভাবুকি দেখুৱাই এজনী ছোৱালী কেইজনী ছোৱালী ৰুমৰ ভিতৰতে আমি হাতৰিতে ধৰিছো এতিয়া বাকী এইখিনি আমি কৈছো আমি যি কৰিব লাগে ছোৱালীজনীতো বচালো আজি ৰেড কৰাৰ নিচিনা অৱস্থা ৰুমৰ ভিতৰত আমি বাকীখিনি আপুনি ফুটেজ আপোনালোকে দেখিছে এতিয়া কথা এইটোৱে আমি আমাৰ কাম কৰিলো বাকী অসমবাসী ৰাইজৰ কৰিছো এই ল'ৰাজনকে কালপিতজনৰ ওপৰত কি কৰিব কৰিয়ে থাকে একবাৰ ইনষ্টাগ্ৰামত দিয়ে আপলোড কৰি কিনে বেয়া বেয়া ফটোগিলা দিব খোজে আৰু বাইদেউ দাদা একদম ফোন মাৰি মাৰি ডিষ্টাৰ্ব দি থাকে আৰু এটা ছোৱালী আছে তাকো হেংগাই কৰি আছে বিচৰা মৰিব ওলাইছিল আমাৰ লগতো ইমান কাজিয়াও লাগিছে হ'লেও আমি তাক নাম্বাৰটো বিচাৰি নাপালো তাকো আনিব খুজিছিলো আমি তাক চাজা দিম কৈ কিনে তাক চাজা দিবাই লাগে কেলে মানে বহুত বেয়া কাম কৰি আছে আৰু সিদিনা আমাক ঠকাই কিনে तो बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निश्चय नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय आरोना लोगोफोर तो बेनि गेजेराव आं फंनैसो बाथ्राखौल' बुंनानै नोंथांमोननि सेरावहाय भिडिअखौ बारा फोलावनो होननानै सानाखै जिहेतु नोंथांमोना अलरेडि जाथायखौ नुबोखाबाय नङा होमब्ला भिडिअनि क्लिपजोंनि गेजेरजोंनो तो जियानो जा लोगोफोर बे समाव नोंथांमोना गोबाङानो जोंनि जिहेतु लाइमोन सिख्लाफोरा थाखा फैसा गारि गुरा नुयोब्लानो गोदै रावखौ खोनाब्लानो नोंथांमोना ओरैबायदि माने गलिलाङो गोसोखौ दानि जुगनि आथिखालनि लाइमोन सिख्लाफोरनि गोसोआबो ओरैबायदि माने गोरलै जाबाय आरोना लोगोफोर माने थाखा फैसा माने गारि गुरा बेफोरबायदि नुब्लानो गोदै रावजों बुङोब्लानो बेफोरबायदि गोसोखौ गलि होनानै दिनैनि जुगाव बेफोरबायदि जालांनो हमदों आरोना लोगोफोर ओंखायनो बयखौबो आं खावलायो जे नोंथांमोना गावखौनो उन सिगां साननानै लामाखौ जिहेतु नोंथांमोननि लामा हान्थिनाय लामाखौ नोंथांमोना गोसोआव लानानै मोजाङै हान्थिलांबानो जाबाय गावनि
गावनि मान सन्मानखौ लानानै जिहेतु न'खरनि आइ आफानि बिमा बिफानि गामिनि रायजोनि हारिनि जातिनि मान सन्मानखौ नोंथांमोना जुदि बुजिनानै मोजाङै दिनै जिहेतु नोंथांमोननि हान्थिनाय लामाखौ आगान सुरलांनो नाजाबानो जाबाय नङा होमब्ला लोगोफोर आंनि फंसे राव बुंनायनि रावा जुदि नोंथांमोननिया जुदि मोनसे गियाननि लामाजों आगान सुरोब्ला आं बेखौनो साबायखर होनानै बावगोन नोंथांमोननि सेरावहाय जिहेतु आंनि अनगायैबो नोंथांमोननि सेरावहाय गोबां बुजि मोननो हानाय बुजायनो हानाय गियानि गुनि गोनां सुबुं दङ नोंथांमोना बिथांमोनजोंखौ गोबांखौनो खोनाखायो बुजि मोनखायो आरोना लोगोफोर थ' बेनि गेजेरावनो जादों जोंनि बर' सिख्लाफोरा दिनै नै गोबांनि थाखा फैसानि आंखालावनो जेनेबा माने गोदै गोदै रावजों मालायनि थाखा फैसाखौ नुनानै गारि गुराखौ नुनानैनो दिनै गोदै गोदै रावखौ खोनानानै नोंथांमोना जुदि बेफोरबायदि गावनि गोसोखौहाय बिथांमोनजों थांनानै बेफोरबायदि ब्लेकमेल खालामजानो गोनां बाध्य जादों मानो थाखाय नङा होमब्ला लोगोफोर नोंथांमोना उन सिगां साना हसियानो दिनैनि दिनाव बेफोरबायदि जुदि खामानिखौ मावनानै लायोब्ला गावनि फिउचारनि लाइफआनो बरबाद जागोन आरोना लोगोफोर थ' जियानो जा बेनि गेजेराव आरो आं बांद्राय माथो बुंबावनो आंनिख्रुइ बांसिन नोंथांमोनाहाय बुजि मोनखानो हानाय गोहो गोरा दङ माने गियाननि गुनि सुबुं दङ नङा होमब्ला लोगोफोर बेनि गेजेरावनो जुदि आंनिफोरबायदि बाथ्राखौहाय शेयार खालामनो जुदि आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो आंनि निमाहा बियो आरोना लोगोफोर थ' बेजोंनो जोबथारनायावहाय नोंथांमोना जुदि नैबे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनायाव आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बिनाय थाबाय थ' आरो नोंथांमोना जुदि नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला प्लिज आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनाय बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदि गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनो गिबि नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय